स्निसेथि दुलाराय बर' थुनलाइ आफादनि गोथार जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै गहपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुंजानाय नैबे जथुम्मायावहाय माइदांस्रि गेजेर आरो गोजौ फरायसालियाव खुंजानाय बे जथुम्मायावहाय बरफुख्रि इउएन एकाडेमिनिफ्रायबो सावगारि आखिनाय बादायलायनायाव बाहागो लादों। मोनसे दिन्थिफुंनाय गाव गावनि कनसेप्टजों सावगारि आखिनाय। संगिता, संगिना, फैसालि, मनिका, रेपसा आरो सुप्रिया। आरो दंबावो ना जोंनिया मनजित, सानसुमा। नोंना मा कनसेप्टआ मा खिदों? मुसुखा गुड दे। गुबुन गुबुन फरायसालिनिफ्रायबो गोबां फरायसाफ्रा बेयाव बाहागो लादों नुनो मोनदों। नोंथांमोननो आं दिन्थिलांबाय थानोसै, नायबानो जाबाय। गाव गावनि कनसेप्टजों सावगारि आखिनाय बादायनाय। मोनसे स्पेसियेल टिम होलायलायाखै आरो ओरैनो कनसेप्ट गाव गावनि उदां कनसेप्टजों मा आखिनो हायो बेनि मोनसे बादायलायनाय। बबे फरायसालिनिफ्राय नोंसोरो? दनपुर फरायसालि। दे आखि, मोजां आखि। मा स्कुलमोन? दैमालु बर' स्कुल माबा इउएन एकाडेमि। दैमालु। पुलिसनिफ्राय फरायनो जागासिनो दङ। फारसेथिंजाय गावनो सुजुनाय खन्थाइ सुजुनाय बादायलायनाय हाबाफारि जागासिनो दङ। दा बेवहाय सावगारि आखिनाय बादायलायनाय। बबे फरायसालिनि? गुड। नोंसोरथ' जामुगुरि ना नोंसोरो? बरफुख्रि एमइ स्कुलनिफ्राय। दङ जोंहा नै